हेलो गाइस खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खनसे गासैखौबो बरायना लाबाय। दिनै जों मैगं खाहैनो नागिरदों लोगोफोर। जों मैगं खाहैनायजों लोगोसे नोंसोरनोबो शेयार खालामसै। अब्ला नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ। जाय नायनानै मोजां मोनो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्रायो नायलांनानै आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय। मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामना हो भिडिअखौ। इयावबो दिंखिया खाजायोमोनथ' होनो गैयानो माबा माबि गाहरगोनदां सान्दुं गोसा नै थाबि जस्ट खावना लानो हागौ जों जानो बेखौबो खोनाबाय खावा आरो जोंबो नै नाबि थाइसे लिरबा आरो फिसाजो ओरैखौ फिसाजो खावनो माथो हौवाफोर दंना गोरलैफोरसो हौवाफोरसो दं बै थांसैदां दै बारनांगौसो नामा दै बारनांगौ दैलाय दै फिसा दंलाय आंबो गानो बायदों नैबे खादोंमोन आरो जों आयौ बिदिसोमोन आरो लागावबाय ओंखारला गोग्राय माबाया लामायानो नै फिथाइ जाजायोथ' मा बिफां रिंखुर हा रिंखुर ना मोनोनो बेयाव ना फिसा फिसासोलै माबा मावासो आयो आंना गुरनो रोङा दै बारसै गाइसमोन दै ना माथो बेलाय गिदिर गिदिर नैजौ थायो खोमा बिसोरो नै इयाव थानो हागौ बे मा बुस्थु माबा जाजाग्रा बायदि जारा नायखौ आया सल' बारा हाबदों मोनफैबाय दायो नै इयावनो खागोन आरोना बेयावनो मानि मुनि खागोन दिंखिया खागोन थास' खिलि खागोन नैबे मानि मुनि गोबोरखिसो बेनिखायसो बिलाय मेरला दङ नै खालाबो खाख'नो हायो एवना बेयावनोमोन नै बैजों हारसा थांलायलायनाया मा मोसौ खानानै गोबोरखि जाजोब्बाय जाहैया नङा ओमफ्राय बोरमायाबो जायो मोसौआबो जायो जानो खुसिया जायो खाला बायदिलै गोबोरखिनोबाबो गोबोरखिनि मैखुनखौनो जायोबा जोंनाबा लाब्रा जाजायालै फाजासो जाजायो दाख्लै जोंना जानायाव गोखा नङामोन रोदा मानि लांजोबनोसै दा ओमफ्राय सायहैनोसै माथो सायखाना लांनांगौ दिंखिया खानोसै आंहा आया आं दिंखिया मोजां नुदोंमोन मोनसे नै थास' बिथ'रियाबा दंना गैया थाय नोंहा दिंखिया खाबावनांगौ नामा
ओमफ्राय लोगोफोर थांफिननोसै रुमाव थास'खौनो मोनासै दिंखिया माना मोनबोखाबाय दै बारनोसैलाय आयौ गुसुथार दैया दैयानो मा अन्थाइबो गैया माबो गैया बालाल' बारबोबाय जों दैखौ खाग्राफ्रा नै ना हमगासिनो मालाय ना हमदों मालाय दायो जों दं मोनफैबाय आरोना बेखिनि लोगोफोर भिडिअ'आ एसेनोसै बेखिनि मोनबोबाय लोगोफोर